निउस मीडिया सानफ्रोमबो ओंखारगासिनो दङ आसाम नाङैनो सिन्डिकेटनि मिनिस्टार बिपिएफनि दैदेननायाव बे बिटुमिननि बाथौ खेराइ रिजर्टनि गौरां भेलि जितु माने हटेल दङ बेनि फैसाफोरा थोआखै नामा आदा हाग्रामा महिलारि नोंथां बे जे VCDC सेक्रेटारिफोरनि 6 माहनि दरमाखौ जाना दोनदों बे बिटुमिननि बाथौ खेराइ रिजर्टनि गौरां भेलि जितु माने हटेल दङ बेनि फैसाफोरा थोआखै नामा बे सिन्डिकेटनि क्र'र थाखा जे मोनबाय थादों मानाव गेदेर नोंथांमोननि सोरबा गोदान मिनिस्टारनो 6 महिला मिनिस्टार बिथांखौ सिन्डिकेटआव होनानै जितु क्र'र थाखा ब्लेक मानि मोनगासिनो दङ जों बुंनाय बाथ्रा नङा दै निउस मीडिया सानफ्रोमबो ओंखारगासिनो दङ आसाम नाङैनो सिन्डिकेटनि मिनिस्टार बिपिएफनि दैदेननायाव बाथ्राया बेसेबां सैथो बै जे 420 जन बेसेराफोरा जायफोरा क्वालिटी बेसिसाव साख्रि मोनलांबाय लिगेलि साख्रि मोनबाय बिथांमोननि 6 माहनि दरमाखौ मानो जाना दोनदो हाग्रामा महिलारि बिथां मानो इसेबां गिदिर पापखौ लानो नागिरदो नोंथाङाबोथ' गथ' गथाय दङ बोरैबा बै 420 जननि 6 माहनि दरमाखौ जाना दोननायाव जाहाथे पापआ सोरनिबा नांलाङा